दिनैनि भिडिअ'आ जागोन माने जों बैग्रि जानो थांगोन आरो बैग्रि बागान नायहैगोन आरोखि। जों नैबे लामाजों थांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अब्ला फैदो जों नायलांदिनि। फाइनालि जों सफैबाय लोगोफोर जायगासिम। जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय था। जों बैग्रि बागानाव थांथ'वाखै, बैग्रि बागानाव दसेनि उनाव थांगोन। नैबे ड्रागन बिफां बियो दाथ' मोजां नुथ'वा बुस्थुखौहाय, माने बे बिबार बारनायनि टाइम दङ। बिबार बारबासो मोजां नुगोन बेखौ। नायलांबानो जाबाय। कम्पानि एरिया नैबेनो, नै देखायहरबाय आङो। जायखिजाया कम्पानि सिङाव हाबना आं दिनै देखायनाय नङा, उननि आपल'डआव होगोन। नैबे थुमुल फिथाइ लोगोफोर, थुमुल फिथाइया बिराद थायो नैबेवहाय। नैबे बिनि गाहायाव ड्रागन जोब। उनावहाय बिबार बारबासो मोजां नुयो। खामानि मावग्राया नैबाव मावगासिनो सामफ्रामबो। बियो पल्ट्रि फार्म लोगोफोर। बेवहाय दाउबो फिसिनाय जायो। बिदै दैहोनानै बिदैखौ फानहरो दस्रा जायगायावहाय। जों एसे नायहरनि पल्ट्रि माबायाव, फार्माव। बियो गासैबो ड्रागन बिफांजोब। ड्रागना दा माने बिबार बारथ'वा, उनावसो बारगोन होनना बुंदों। जायखिजाया आं बोथोराव लोगोफोर नोंथांमोननो देखायहरगोन बे ड्रागना माबायदि फिथाइ थायो। जों बै न'आव एसे थांनानै नायनो, होमबाबो आं सिङाव हाबैला। उननि आपडेटआव आं होसिगोन, सिङाव हाबनानै खेबसिगोन आङो। बेवहाय दाउ फिसिनाय जायो। दाउ फिसा लाबोनानै फेदेरनानै माने बिदै दैहोनानै बेखौ साप्लाय हरनाय जायो आरोखि। नैबावहाय आरो गोदान खालामबावगोन, बयलार पल्ट्रि फार्मखौ बावबो बानायगोन होनना बुंदों। नैबेलाय एरिया बेनो, नायनानै लाबानो जाबाय। बेवहाय दाउ फिसियो। नै एरियाया नैबेनो। बै सिगांनि न' गोलावा, बेवहाय बयलारनि दाना सौनाय जायो। बयलारनि दाना सौयै होयो। बेवहाय मिल दङ सिङावहाय, दिनै खुलियाखै। मालाबा खुलियोबा आं सिंनि माबाफोरखौ देखायहरगोन नोंथांमोना बे आंनि भिडिअ'नि थ्रुयैनो नुलांगोन। बियो माने सोरबा मिथियाबो जानो हागौ, ओमफ्राय खोन्थाहरनोसै आं एड्रेसखौ। बियो चिरां जिल्लानि सिङावनो थानाय अन्थाइबारि गामि होनो बेखौहाय। अन्थाइबारि, चिरां जिल्ला अन्थाइबारि बियो गामिया। दा जोंनि न' खाथिनो जायो, बेखायनो आं खेबफैबाय। नैबे मुदुफुल फुलि, नै बिदिनो फुलि खालामनानै गासैबो सोरगिदिं गायजोबनाय जायो। फुलिया नै नोंथांमोना नायलांबानो जाबाय, नोंथांमोना नुबाय। जोंना मेनेजारा हनै दासो फैदों। बेलाय हनै मेनेजार दासो सफैदों। बे कम्पानिनि मेनेजार बियो। सोरगिदिं गासैबो बिफां लाइफां, बिराद मोजां समायो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबानो जाबाय एरियाखौ। आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दङ। बैयावहाय माइ सौग्रा मिल। दा आं खाथियाव थांनानै देखायगोन नोंथांमोननो, जायखिजाया नायलांबानो जाबाय। बिराद समायना लोगोफोर जायगाया। नै ड्रागन बिफां, बियो दा बिबार बारथ'वा। देनां बिबार बारनाय समावसो मोजां नुगोन बुस्थुखौहाय। नैबेलाय नै नायलांबानो जाबाय। जों बै सिङाव हाबैनि। बयलारनि दाना सौग्रा मिल दङ बेवहाय, दिनै बन्द'। डिजिफोरबो दङ, नै कारेन्ट थांबा बे डिजिखौ सलायो। नैबे माइ लाबोदों, माइआ दस्रानिफ्राय लाबोनानै बेवहाय सौयो। नैबेनो माइ मिला। जोंनि माबायावबो दा जेबो सिन्था गैला, माइ मिल दंसै। माने बावनो सौहैयो, बावनो साप्लाय जायो आरोखि। नैबे जोंनि मेनेजार, बियो मेनेजारा बेनो, बे कम्पानिनि मेनेजारा। अब्ला जों सिङाव नायनि लोगोफोर, नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे माइरं लाबोदों, लड आनलड खालामो बिसोरो। नैबेलाय नै आनलड खालामगासिनो दङ, नायनानै ला। नैबेलाय नै मिला बेनो, माइ सौग्रा मिल। लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बिराद गिदिर मिल बियो। जोंनि चिरां जिल्लायावनो थानाय बियो मिला, जोंनि चिरां जिल्लायावनो दङ।
गामियाव अन्थाइबारि गामि होनो, जायखिजाया आं मालिकनि नामखौ खोन्थाहरला, आंनिबो एसे सोमोन्दो गोनां बिगुमै जायो आं। नैबेलाय नै माइआ बिदि गयो, माइरंआ नैबाव दोनजोब्बाय नै। मिला नायनानै ला लोगोफोर, बिराद मोजां नै बिसोर मावो नैबावनो बेलाय। जायखिजाया आं देखायलांगासिनो दङ लोगोफोर, नोंथांमोना नायलां। माइ बस्थाया नै बावनो जाबखो जाबखो दोनजोबनाय लोगोफोर। बेनिफ्राय नैबाव थिखोबाय, ओरै नै मिला नैबावनो। ओमफ्राय जों नायलांबावनि बै नैबेलाय नै नायलांबानो जाबाय भिडिअ'आव माइ मिल बियो नै नैबे सिस्टेम। गोदानै खुलिनाय मिल बियो, दाख्लैसो जायखिजाया मास मोनबासो जाबाय खोमा बे मिला बहाय सफैनानै। बेबोलाय गुन्दैया बेबायदि गयो। जायखिजाया आं गोजौआव दं लोगोफोर, गोजौनिफ्राय गाहायाव लादों आं भिडिअ'खौ, नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबेलाय नै माइरंआ हय पाइप नुहुरनाया पाइपजों गलाङो, ओमफ्राय बैयाव बस्था सानानै बस्थायाव सोयो आरोखि, थाब जायो। जों दाना गाहायाव ओंखारलांफागासिनो दङ, ओंखारलांफिनसिगोन जों गाहायाव। नैलै जोंना बिराद मोजां मावो खामानिखौ नै बिसोरो, फटाफटखा फाग्लासो। जोंनि चिरां जिल्लायावबो एसे डेभेलप जाहांबाय लोगोफोर, जेबो सिन्था गैला। माइ सौनाय मिलबो सफैबाय, माइरंखौ नैबाव जाबखोनानै दोनबाय। आनलड खालामगासिनो दं बिसोरो, गारिनिफ्राय आनलड। माइनि गुदाम जोब बियो नै बहाय माइ दोनग्रा स्टर बियो, माइ दोनग्रा रुम नै। आं सिङाव हाबलांथायला, आं बेनिफ्रायनो देखायबाय लोगोफोर, नायलांबानो जाबाय। बेरायफैदों, बैग्रि जाफैदो नामा? सोरगिदिं गासिबो आबाद मावजोबो नै, बिराद मोजां आबाद जायो बेवहाय। ओरैनो दाउबो फिखायो, दाउनि हासारजोंनो बिराद मोजां आबाद जालाङो आरोखि, बिराद मोजां मोजां। नैबाव टमेट', बैजोंहाय आलु, ओमफ्राय बै न' नुनायाव बहाय ना दङ आरोखि, फुख्रिबो जावनानै दोननाय दङ। बियो साहा बागानमोन, दा बिजौखौ हास'जोब्बाय, हास'जोबनानै दा गोदान गोदान खिलिसिगोन बियो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै, गय बारिबो बिराद मोजां नुयो जायगाखौ। जों दायो नैबेजों थांगोन, मुदुफुलबो दङ, ओमफ्राय बैग्रि बागाना हरैहाय मुदुफुलनि एसे सिगाङाव थांनांगोन जोङो। जायखिजाया आं नोंसोरनो देखायहरगासिनो दङ, नोंसोर नायलांबानो जाबाय। नैबे मुदुफुल नै बिराद गिदिर गिदिर थायो, बयलारनि हासारजों बिराद जायो आरोखि बे मुदुफुला नै। ओरैहाय बैग्रि बागान दङ, आं खाथियाव थांनानै देखायहैगोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बैजोंहाय बैलाय हनै नुहुरखाबाय। नायलांगासिनो, नायलांबा आन्दाज मोनगोन मा मा दङ। ओरै सोरगिदिं गासिबो आबादजोब, ओरै लबार बिफां दङ, नैबाव मुदुफुल, ओरैहाय बैग्रि दङ। नैबे बैग्रि खाग्राफ्रा नै बेहारिन्दां, जायखिजाया आं नोंसोरनो सोंनि बेसेबांबा फानो, नायलांबानो जाबाय। ये केजी कितना में बेचता है भाई? केजी कितना में बेचता है ये? 20 रुपया केजी 20 रुपया। अच्छा ठीक है।